Tangshal Tishini April Shalmariwo TTDC Hapangni Loaju by 2023 BCni Kerong Kok Shabnak Chongmariwo Tiframothani Kaplai Nai Emily Rono Boromia Pama Panda Shondaka Komoloni Loai Hall Nogo Rochamung Rusabiti Mushamong Mushai Panda Musang Rizaka Abunilo Koksha Koksaki Joto Emily Rono Risha Kandibu Shokat Yafarzaka Ashala Panda Chimishka Manjamai Adoro Kutarjati Mushingi Panda Jangsawidika Panda Kokdarka TTDC Hapuni Boromganang CEM Purnachandra Jomatia Memento di mana di sini sini opposition leader Kepala Legislative Assembly ni sini Masang Universitas Burma saya TTDC wakali angka Deputy CM Hisari. Kalau TTDC ni apa niamai kata ham saya borong. Benar-benar Sini emle rona bung salia joto emle te sini joto emlisi joto no opanda ophaimani bagai ang pai playa hamjangma te khulumaya faru te busini AARC ni member boromganang BK rang kholsar bono bahaine especially hambai maya faru te bu phaisok phaijak sini o amsaini lukurok sini official staff sini zonal West ni chairman, joint chairman, vice chairman, teibu khomlong sabjon ni chairman, belbari sabjon ni chairman, jotono o panda o phaimani bagai belai khe hambai yapar. Sung je felicitation program khaine hnoi chaimani actually kisa chung lei dungui pai ha hani bangai chini joto MLA katalogno ang
नाकार सानो जों तेसा दायति जों खायनानि दंमाने हायफानो जोंनि एमएलए रनि बिसिङाव बर'नि जानजा बिजि सिडुल दंमानि बागै एकदिनाव बर'नाव मावानि ब्लै असुबिदा दिनैबो गोदोंमानि यागल' प्रग्राम खायफानो जोंनि तै 5 जना एमएलए फाइमालिया बर' हायफानो जतन खबर मानजा फाइमे आफाना बर'नो दिनैनो प्रग्रामनि बिसिंति बर'नावबो हामबाय याफारो जों जतनो खातं लायजाक जोंनि एमएलए रगनो तैयै कताल जों एमएलए मालायमानि जोंनि दफानि जाति जों जतनो सिउ जोंनि तिप्रासा दफानि हामख्रायनि बागै बर' गोदोंमा बोसोरावै आन्दोलन खायफायजारबो दङो सभा खायफायजारबो दङो दिनै अपरचुनिटि माखा दफानि बागै बर' सामों खायनायनि बागै जोंनि एक्सपेक्टेशन बिलाइ गोबां जोंनि एमएलए रनि बिसिंति फायनाय साल' जोंनि दफातैबो चाबजागै फायथों बर'नि सामों हमंबाय जोंनि तिप्रासा दफारक जतनो हामख्राय उङै फायनाय आंनि आसामाव दङो दिनै जों बर'नो कुनो एकटा स्पेशल के फेलिसिटेशन रथानिबो जों बर'नो गिफ्ट बा मोमेन्टुराव स्पेशल के आसो गाहाम खायि रयमालिया हायफानो जोंनि हामजागमोन जोंनि वानसमों थामसा दंनाय जों बर'नो मानैबाय गाहाम रवै फुनुंमायाफानो जों बोखाबाय रलायनाय बोखाबाय हामजागमानि गायसा मोमेन्टु जों बर'नो रनाय जोंनि जे ताबक कताल एमएलए रक निरक जतनो सिउ जतनो जोंनि दफानि बागै फायनाय साल' सामों खायनाय दै खायैबो फायजा गोबांमा दं गैया आं अमनो गयनायनि मोसौबो दिनैनि जोंनि फेलिसिटेशन प्रग्रामनि बिसिंति जोंनि कथालायमों जों तिप्रा हास्तेवतैबो क्राक मा खायलायनाय जे ताबक जों तंमानिसाय जे ताबक तंमानिसाय जों बोसकां फायनाय साल' तैबो गाहाम सामों खायलायगै कथालायमानि बिसिंति ताङै जोंनि तिप्रासा दफारकनो जों इउनाइटेडलि बाहायके सामोंनो जों डेलिभारि खायमानाय अमा जों सागथालायनाय दिनै आं आसो सावनि नाया दानि के जों जोंनि एमएलए रक जोंनि एमबिसि रक जोंनि एम रक जतनो जानजा प्रग्राम सिडुलबो दंफिउ जोंनि लिडार्स रकनि बिसिंतिबो जों कक खोनालायनाय पाइथाक जरा आं निरवनो कबकनायनि मोसौबो जोंनि लिडार्स रक आरो सिनियर लिडार रक दङो बर'नि बिसिंति नांमानि कक रक जों खोनालायनाय दै वानसक जानाय कक रक जों खोनालायनाय पाइथागो जोंनि किसा सिकन्ते चामंबो दङो बनोबो हायनो निरवनो कबक जावो पाइथाक जरा दङै थांबाय जादि आसोनि ओंस्थों जों ताबक जोंनि एमएलए कतालावनो जों फेलिसिटेशन खायलायनाय हामबाय खुलुमबाय